इसरोनि फिन आरोबाव जाफुंसारनाय 23 जुनाव इसरोआ रियुजेबल लॉन्च वेहिकल लैंडिंग एक्सपेरिमेंटखौ टेस्ट नायनायाव जाफुंसारनो हादों। कर्नाटकनि चित्रदुर्गायाव एरोनॉटिकल टेस्ट रेंजआव आरएलवीखौ आनजाद नायनाय जादोंमोन। आरएलवीखौ पुष्पक मुं होननानै 4.5 किल'मिटार गोजौआव इन्डियान एयारफोर्स चिनोक हेलिकप्टारनिफ्राय हगारनाय जादोंमोन। पुष्पकआ लेन्डिं खालामनायनि सिगां सुंद्रायनाय सोलो आरो गोब्राब बारनि थासारिनि सायाव संदाननो हानायनिबो गोहो दं। विक्रम साराभाई स्पेस सेन्टारनि सामलायगिरि डक्टर एस उन्नीकृष्ण नायरआ इयुनाव अरबिटेलाव हाबफैनायनि मिशनफोरनि थाखाय मिशननि जाफुंसारनायखौ नोजोर होदोंमोन। बे मिशनाव एल्गोरिथम्स आरो माल्टी सेंसर फ्यूजन टेक्नोलॉजीजफोरखौ बाहायनायजों लोगोसे इनार्शियल सेंसर्स, राडार आल्टीमीटर आरो नेविक टेक्नोलॉजीजफोरखौ बाहायदोंमोन। बे जाफुंसारनाया इसरोनि टेक्नोलॉजी एबा बिरोंदामिननि गेजेरजों अख्रांमा नायबिजिरनायखौ दिन्थियो। बे मिशनाव इसरोनि गोबां मिरुफोर, भारतारि अख्रां सान्थ्रि आरो गुबुन माहारियारि एयारफोर्स फसंथानफोरनि हेफाजाब दं, जाय एयारफोर्स इन्जिनियारिंआव भारतनि जौगाखां रोंगौथिखौ रोखा खालामो। इसरोनि मासिगिरि एस सोमनाथआ बेबायदि गोब्राब मिशनफोराव जाफुंसारनो हानायखौ बाख्नायदों।